नैबे थुक्राझारनिफ्राय आइलेण्डआव हाबग्रा जायनि फलावहाय बेबायदिनो उगुरिनो फाथाबारिनो मावफारनो बरफिटारनो बहुद गामि दङ ओरैथिंजाय ओरै हाबग्रा नैबे ब्रिजआ जाथारसिगोन नै बावला मथा मथि बैथिंजाय एसेल' हा होनांसै आरो बाखिथ' जाजोब्बायानो दा बेबायदि आरो ओमफ्राय बेजों लोगोसे गोजौआवहाय बैबायदि आखान्थिखौ बानायगासिनो दङ नै आं जुमबोनि एसे एलाय नै नोंथांमोना नुदों जानांगौ आखान्थिखौ बानायगासिनो आरो ना दा सुबिदा जासिगोन मानो होनना बुङोब्ला नैबे आइ नदि दैनि थाखायनो गोबांथार बेबायदिनो माबा मोनसे समस्या जाब्लाबो बेमार आजार जाब्लाबो लाबोनोहाय ओरैबायदि कठिन जायोमोन मानो होनना बुङोब्ला नैबे आइ नदि जाबाय ओमफ्राय हरै सानजाथिंजाय मोनसे दंबावो बेनो जादों जाहैबाय नांगलबाङा दै ओरैबायदि गिदिर जायो दा नैबे आइलेण्ड ओनसोलनि संसार जानाया ओरैबायदि दैज्लां समावहाय दुखुनांथावमोन आरो माजे समाय बेफोरबायदि मुलि देवालिनि डक्टरनाव डिलिभारि लांनाय मानाय ओरैबायदि प्रब्लेम जाबायमोन नै दा दलां जानानै माने टेनसन गैला आरो मथा मथि दा मोनसेल' प्रब्लेमा बेनो जिथुनाखि ओरै नांगलबाङा दैखौहाय माने ब्रिज होनांगौनि थाखाय आरो दा बेखौ होबावबायथाय ओरैबायदि मोजां जाबाय आरो दाथ' बिसोरो ओरैनो ओरै थुक्राझारजों हान्थिनो हासिगोन थुक्राझार बेंटल जानानै आरो ओमफ्राय आङो बेखौनो बुंनो सानो जाहैबाय बे भिडिअनि गेजेरजों जायबा सरखार सलाया मानो सोरबा हाग्रामायानो सलाय बा सोरबा UPPLआनो सलाय प्रमद बर'आनो जोङो रायजो राजानो जौगानाय नांगौ बेफोरबायदिनो गोबांथार दलां लामा बेबायदिनो दंग' जाम्फैफ्राव खालबाहार जोङो ओरैबायदि जौगानाय नांगौ आरो रायजो राजानो दा बेनिखायनो जोङो बखिलायालासे जिखिया सरखार सलाया मानो जों रायजो राजानो जौगानाय नांगौ दा बेखायनो आङो हास्थायो आरोखि बेफोरबायदि गोबांथार बबे खनायाव मा दङ बेखौहाय मावफुंनानै होयोब्ला बहुद मोजां होननानै आं सानो आरो मानो होनना बुङोब्ला जोङो गावजों गाव बखिलायबाय थानानै जेबो लाब गैया जाय सरकारा सलायबाय थाथों जोङो रायजो राजानो जौगानाय नांगौ दा बेखिनि आरोखि सोर सरकारा सलायो सलायथों जास्ट जोङो रायजो राजानो जौगानाय नांगौ आरोखि